खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कंग्रेसआ राजीव खानखौ स्टेट माइनरिटि बिफाननि गाहाय नेहाथारि थिसनबाय। डक्टर बाबुल चन्द्र दासआ बरपेटा सत्रनि गोदान बुरा सत्रिया महरै सायख'जाबाय। तामिलनाडुआव बिफा फिसानि राज, बिफाया गिबि मन्थ्रि आरो फिसाज्लाया लेङाइ गिबि मन्थ्रि। मिथुन चक्रवर्तीनो दादा साहेब फाल्के बान्था। एमएलए शेरमन आलीआ मानहानि खालामनाय रेकर्डआ समाजारि बिजोङाव भाइराल। पुलिसनि आखाइनिफ्राय सासे दायनिगिरिया खारखोमादों। काजिरङा हायुङारि पार्कखौ 1 अक्ट'बरनिफ्राय खुलिगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिया स्टेट माइनरिटी बिफानाव गाहाय नेहाथारि थिसनबाय। रबिबारखालि आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिया राजीव खानखौ स्टेट माइनरिटी बिफाननि गाहाय नेहाथारि महरै थिसनथाइ होदों। आसाम प्रदेश कांग्रेसनि माइनरिटी बिफाननि आफादगिरि सलमान खाना गावनि बिफानाव ताकुआ खाना ब्लक कांग्रेसनि गागि दैदेनगिरि राजीव खानखौ गाहाय नेहाथारि महरै थिसनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अल इंडिया कांग्रेस कमिटिनि माइनरिटी बिफाननि आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि इमरान प्रतापगढ़ीनि गनायथि बायदियै आसाम प्रदेश कांग्रेसनि माइनरिटी बिफानाव सनिबारखालि राजीव खानखौ गाहाय नेहाथारि थिसननाय जायो। बबेखानि कंग्रेसआ राजीव खानखौ रायजोआरि कमिटिनि गेदेर बिबानाव थिसनथाइ होनायाव ताकुआ खाना कंग्रेसनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा गोजोननाय फोरमायदों। सत्रनगरी एबा सत्रनि नोगोर बरपेटायाव सत्रनि बुरा सत्रियानि बिसायख'थिया गाहामै खुंफुंजाबाय। बरपेटानि गिबिसिन सत्र गाहाय मथुरा दास बुरा आथाया जागायनानै गालांनाय दोरोङारि नेमखान्थि बायदियैनो रबिबारखालि बरपेटा सत्रनि बुरा सत्रिया आरो डेका सत्रियाजों लोगोसे सत्र सामलायग्रा कमिटिनि सोद्रोमाफोरनि भटनि जोहै बिसायख'थि खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बरपेटा सत्रनि बुरा सत्रियानि मासिया थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो लांदां जानानै दंमोन। बिनिखायनो सोलिबोनाय नेमखान्थि बायदियै बुरा सत्रिया मासिनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला सत्र सामलाय कमिटिनि सोद्रोमाफोरनि मोन 29 मासिनि थाखाय गासै सा 37 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। बे बिसायख'थियाव गासै 8410 भटारफोरा भट होदोंमोन आरो बिसायख'थिनि हाबाफारियाव जोबनायनि उनाव डक्टर बाबुल चन्द्र दासआ बरपेटा सत्रनि बुरा सत्रिया मासियाव सायख'जायो। हेमेन आटे बुरा पकटखौ खमैबो 3700 भटनि फारागथियाव फेजेननानै बाबुल चन्द्र दासआ बुरा सत्रिया महरै सायख'जादों। मख'नो गोनांदि डक्टर बाबुल चन्द्र दासआ बरपेटा माधव चौधुरी फरायसालिमानि असमिया बिफाननि आजिरा मोननाय गाहाय प्रफेसार। भारतनि राजखान्थियारि जारिमिनाव फिन सोमोनांथाव जाथाय। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि मासियाव बिफा फिसा, बिफाया गिबि मन्थ्रि आरो फिसाज्लाया लेङाइ गिबि मन्थ्रि। मख'नो गोनांदि तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि एमके स्टेलिनआ रबिबारखालि गावनि फिसाज्ला उदयनिधि स्टेलिनखौ लेङाइ गिबि मन्थ्रि महरै थिसननानै समायखिरा लाहोदों। उदयनिधिआ डिएमकेनि लाइमोन हान्जानि आफादगिरिजों लोगोसे गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मन्थ्रि महरै बिबान रुजुनगासिनो दंखायोमोन। रिपर्ट बायदिब्ला उदयनिधि स्टेलिनआ लेङाइ गिबि मन्थ्रि महरै रायजो बेंगिरि आर.एन. रविनिफ्राय समायखिरा लानायनि उनाव प्लेनिं एन्ड डेभेलपमेन्ट बिफाननि एडिशनेल चार्ज होनाय जायो। मख'नो गोनांदि तामिलनाडुआव जारिमिनखौ होसोफिनदों। उदयनिधिनि बिफा आरो गिबि मन्थ्रि एमके स्टेलिनआ 2009 मायथाइयाव तामिलनाडुनि लेङाइ गिबि मन्थ्रिमोन आरो स्टेलिननि बिफा एम करुणानिधिआ गिबि मन्थ्रिमोन आरो बे समाव एमके स्टेलिनआ गिबि मन्थ्रि आरो बिनि फिसाज्ला उदयनिधि स्टेलिनआ लेङाइ गिबि मन्थ्रि। बबेखानि बेबायदि जाथाया तामिलनाडुआव खननै जाबाय। मोनसे रायजोआव आरो मोनसे खुंथायनि समावनो बिफाया गिबि मन्थ्रि आरो फिसाज्लाया केबिनेट मन्थ्रि जानायनि बिदिन्थिखौ महाराष्ट्रआव नुनो मोनो। भारतनि राजखान्थियारि जारिमिनाव बिफा फिसा गिबि मन्थ्रि जानायनि माखासे बिदिन्थिबो दङ।
सोरबाया गिबि मन्थ्रि बिफाया रुंसारि जानाय उनाव गिबि मन्थ्रि बिबान लादों। सोरबाया फिसाज्लानि थाखाय बिफाया गिबि मन्थ्रि मासिखौ एंगारदों। नाथाय तामिलनाडुआव मोनसे खुंथायनि समावनो बिफाया गिबि मन्थ्रि आरो फिसाज्लाया लेङाइ गिबि मन्थ्रि जानाया खननै जाबाय। बलिउडनि मुंदांखा एक्टर मिथुन चक्रवर्तीनो दादा साहेब फाल्के बान्था। सावथुन मुलुगाव होनाय बिहोमानि थाखाय मिथुन चक्रवर्तीनो दादा साहेब फाल्के बान्था फोसावदों। रेल मन्थ्रि आश्विनी वैष्णवआ ससियेल मिडियानि एक्सआव टुइट खालामनानै मिथुन चक्रवर्तीनो दादा साहेब फाल्के बान्था होनायनि बागै फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला फैगौ 8 अक्ट'बर खालारखालि खुंजानो गोनां 70थि नेशनेल फिल्म फेस्टिभेलनि बान्था राननाय एबा एवार्ड सेरेमनि हाबाफारियाव मिथुन चक्रवर्तीनो दादा साहेब फाल्के बान्थाखौ गथायनाय जागोन। मख'नो गोनांदि मिथुन चक्रवर्तीया मृणाल सेननि फिल्मनि जोहै सावथुन मुलुगाव आगान होदों। गिबि सावथुन मृगायाव फाव खालामनानै नेशनेल एवार्ड मोनदोंमोन मिथुन चक्रवर्तीया। बिनि उनावबो मिथुन चक्रवर्तीया खननै नेशनेल एवार्ड मोननो हादोंमोन। बबेखानि डिस्को डेन्सारनिफ्राय OMG, जालादनिफ्राय खिलारि 786 सिम मुंदांखा सावथुनाव फाव खालामदोंमोन मिथुना। बांला, हिन्दी, उरिया, भोजपुरी, तामिल, तेलुगु, कानाडानिफ्राय लानानै पान्जाबियाव गासै 350निबो बांसिन सावथुनाव मिथुना फाव खालामदोंमोन। मोनसे समाव मिथुन चक्रवर्ती होनब्लानो सिनेमा हलफोराव भिर जायोमोन। बरपेटा जिल्लानि मान्डिया बियाबनि बागबर MLA चेयारमेननि गंसे फरायसालिनि प्रिन्सिपालखौ गाज्रि आखुयै हुमखि होनाय मोनसे रेकर्डआ समाजारि बिजोङाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। MLAआ प्रिन्सिपालखौ मानहानि खालामनानै फरायसालिनिफ्राय होखारहरनो नागिरनाय अडिअ' क्लिपआव खोनानो मोननाय जादों। बेनि अनगायैबो फरायसाफोरनि सिगाङाव प्रिन्सिपालनि गस्ला खुनो होननानै MLAआ हुमखिबो होदोंमोन। स्कुल मेनेजमेन्ट आरो डेभेलपमेन्ट कमिटियाव सासे आइजोखौ सोसननायनि खामानिखौ लानानै बेबायदि जाथाया सोमजिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाउनाव MLAआ गावनि मासिखौ लानानै प्रिन्सिपालनि सिगाङाव गाज्रि दिन्थियो। बे जाथाया समाजारि बिजोङाव गोख्रैयैनो गोसारलांनायनि उनाव सरासनस्रा सुबुंफोरनि गोसोआव जिंगासिनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटीआव थानाय गंसे देहा फाहामसालियाव समबार फुंनि समाव मेडिकेल चेकआप खालामनो थाखाय लानानै थांनाय सासे दायनिगिरिया पुलिसनि आखाइनिफ्राय फिन खारग'नाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया बशिष्ठ पुलिस थानानिफ्राय लानानै फैनायाव सोमजिदोंमोन। खारखुमानाय दायनिगिरिनि सिनायथिखौ मासुम आलम होननानै मिथिनो मोन्दों, जायखौ राहुल आलम मुङैबो मिथिनाय जायो। मासुम आलमआ सिगां समाव सासे उन्दै हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव ग्रेप्तार खालामजादोंमोन। जेलनि साजा जोबखांनायनि उनावबो बियो आरोबाव हिन्जावसानि सिगाङाव गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोनाव फिन मासुम आलमखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामदोंमोनब्लाबो उनाव पुलिसनि आखाइनिफ्राय बियो खारखुमाफिनो। दासान्दि बशिष्ठ पुलिसआ खारखुमानाय दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनो गोख्रों राहा लागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। आसामनि मुंदांखा काजिरङा हायुङारि पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय अक्ट'बर दाननि 1 खालारनिफ्राय फिन बेखेवनानै होफिननाय जासिगोन। 2024-2025 मायथाइनि थाखाय दावबायनायनि समा सौफैनाय लोगो लोगोनो पार्कनि मावफारियाफोरा रैखाथि होनाय दावबायारिफोरखौ नायनो आरो थानानै गोसो गोजोन होनो हानायनि थाखाय गोबां सुजुग सुबिदाफोर खालामगासिनो थानाय जादों। लोगोसेनो पार्कनि सिङावबो हाबनानै नायनो हानाय बायदि राहाखौ थाग थियारि खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बुरलुंबुथुर दैमानिफ्राय दै बानाया लोमसावफैनायनि जाहोनाव हायुङारि हाग्रामायाव दावबायफैनायनि बेलायाव मोनफ्रोमबो बोसोरावनो मे दाननिफ्राय अक्ट'बर दानसिम बन्द' खालामनानै दोननांगौ जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।